दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव जोंनिनो सिखना बर' गोजौ फरायसालिनिनो प्रिन्सिपाल सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक्स बावहरनो सानदों। लोगोसेनो दिनैनि बे HSL एग्जामाव उथ्रिसारनो हानाय गासैबो आंनिनो आंगो लोगोफोरजों लोगोसे जोंनि बे हाबाफारियाव आलासि नुजाफैनो हानाय सार नोंथांखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। लोगोसेनो बे फरायसालिनो आखान्थि फोरोंगिरि सारमोनखौबो आङो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आं 80.2% लानानै HSLC एग्जामखौ उथ्रिनानै इमान गोजोननाय मोनाखैबाबो आं नंदोंमोन डिस्टिंसन मोनगोन होनना आं गोसोनिफ्राय मोनसे इदि मार्क मोनगोन होनना सानदोंमोन, नाथाय बिसिनि मार्क मोनदिया। थेवबो जेबो नङा, बि मेट्रिक आनजादनि मार्कआ जेबो भेल्यु गैया। जों बिनिफ्राय गोबां नाजासिननांगोन। जोंनि बांसिन इम्पर्टेन्ट मार्क होनबा जोङो HS फाइनेल एग्जामाव जेमान हायो जोङो लाखिनो नाजानांगोन। जों मेट्रिक आनजादाव खम मार्क मोननानै गोसोखौ लोरबां खालामनो नाङा। आं जेरैबायदि 80.2% मोननानै लोरबां जायाखै, बिनिफ्राय आरो मार्क मोननो नाजागोन होनना आं सानदों। आङो बे स्कुलनि मुंजों लोगोसे गावनि बिमा बिफा, ओनसोल, लोगोसे आं जा कलेजाव फरायगोन बेनि मुंखौ आरो गोजौआव लाखिसिनो आं नाजागोन। आंनि बे मोनसे कनफिडेन्स दङ आंहा। आङो दा आंनि एमआ जाबाय सासे ओनसोलनिनो मादाव गोख्रों आरो साबसिन डक्टर जानाय। आङो बे स्कुलाव फरायनानै जोबोद मोजां मोनदोंमोन। आङो फार्स्टआवनो आङो सेन्ट जेभियर हाइ स्कुल तामुलपुराव फरायनानै फैदों इंलिश मिडियामनिफ्राय। आङो बेनिफ्राय सिखना बर' गोजौ फरायसालियाव क्लास 9आव मुं थिसनबोबाय। बोनानै आं प्रब्लेमाथ' गोबां मोनदों। आंनि जा लेंगुवेज चेन्ज जानायाव आं गिबियावथ' इंलिश मिडियामसो फरायदोंमोन। दा बे बर' मिडियामाव सोलायनायाव गोबां प्रब्लेम फैदों, थेवबो बे प्रब्लेमखौ आङो जेंना जेंसिजोंबाबो माने गावनि प्रब्लेमखौ सल्भ खालामबाय देसन। आङो इंलिश मिडियामाव फरायनानै फैनानैबाबो हाइएस्ट मार्कखौ बर'आवनो लाखिदों 92। आं गाहाम मोनदों आरो माने लेंगुवेजआ मेटार खालामा। जों जि लेंगुवेजजों फरायदोंबाबो जों उथ्रिसारनो हायो। आङो दा HSLC एग्जामखौ उथ्रिनानै दा बर्मा पायनिर एकाडेमियाव एडमिशन लाबाय। दा आंनि साक्सेस जानायाव थेंक्स होनोबा आङो सार जोंनि दैमालु सार, रिना मेम, अम्बिका मेम आरो गासै टिचार्सखौबो आङो थेंक्स बावनो सानदों। मानोना बिथांमोना गावनि बेसेन गोसा समखौ बावनानैबाबो जोंहानि न'आव फैनानै हम भिजिट खालामदों। लोगोसे एग्जाम टाइमावबो सारा जोंखौ जोबोद कन्टेक्ट खालामनानै जोंखौ हेल्प खालामदों। मा डाउट दङ बेखौ जोंनाव सोंनानै जोंखौ हेल्प खालामदों। सार मेम, थैंक यू फॉर so much behaving like our parents. Sir, ma'am, गोबाङानो सार मेमआ खस्थ' खालामनानै जोंखौ फोरोंबोबाय, गासैबो टिचार्सआनो। थेवबो जों सार मेममोननि सिमांफोरखौ माने खालामजोबनो हादिया। जोङो सारमोना जोंखौ स्टेन्ड मोनगोन होननानै आसा खालामदोंमोन, नाथाय जों सारमोननि सिमांफोरखौ जाफुंहोनो हादिया। सरि सार मेम, जों जोंनि जिमान नाजानाय थाबाय बे HSLC एग्जामाव, जों बिसिनि मार्कखौनो पास खालामनानै उथ्रिनो हाबाय। आङो लास्टआव गासैबो 2025 मायथाइयाव जा फरायसाफोरा मेट्रिक आनजाद होगोन बिथांमोनखौबो आङो फैबाय थानाय मेट्रिक आनजादाव जोंनिफ्राय साबसिन हामसिन मार्क लानानै जाहाथे बे फरायसालिया जोंनि स्टेटनि मादाव फार्स्ट जानो हानाय, मार्क मोननो हानाय बायदि आं आसा थाबाय। जोंनि आगैमोना जोंनिफ्रायबो साबसिन हामसिन जाहाथे 520 क्र'र्स जानो हानाय बायदि डिस्टिंशन स्टेट माने सेकेन्ड, नो थार्ड, नो फेल, नो सेकेन्ड जानाय एमखौ सारमोननि बे
सिमांखौ जाफुंहोनो नाजाथारनानै आं आसा फारिबाय दा लास्टआव आरो जा उन्दै आगैमु दङ बिसोरखौबो जोंजों लोगोसेनो गावसोरनि सिमांखौ सुजुनानै गावसोरनि बिमा बिफानि मुंखौ लाखिना मोजां मार्क मोननानै फरायनो थिनदों आङो दा जोङो ओरैनो बेखार जाना थानाङा माने ओरैनो गेलेथिंबाय थानाङा सबबो मोजां फरायनांगौ मानोना फरायनायानो जोंनि खामानि मोनबो बेलेग खामानि गैया जोंनिया जों स्टुडेन्ट लाइफआव अनलि फरायल'ल' नांगौ स' आं बेखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ दोनथ'नाय जाबाय थेंक इउ साबायखर गोरों फरायनायसिम दा बेनि उनाव आं सासे आरो फरायसुलिखौ